खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। बिटिआर गोजोन गोरोबथाया 5 बोसोराव आगान होबाय आरो बे 5 बोसोराव एनडिपिनि एबा बारग' एनडिपिफोरनि गेजेराव सोर बारग' एनडिपि बिथांमोननि केसा जोबलांखो आरो बेखौ लानानै एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा माखासे मानि बाथ्रा बुंदों, जेराव जोंनि गेजेराव बिटिसिनि साफ्रोमबो दैदेनगिरि एबा बर' रायजो राजाफोरनि गेजेराव माखासे सोंथि सिखारबाय थायो। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों आरो बिटिआर गोजोन गोरोबथायाव एनडिपिनि गासै एबा मोनफ्रोमबो फेक्सना सागानगिरि आरो बे सागानगिरि महरै दासिमबो बिटिआर गोजोन गोरोबथा जासेयावबो मा जाहोनाव बारग' एनडिपिफोरनि केसा जोबस्राङाखै, मा जाहोनाव दासिमबो बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबोदि एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा जेल जोबजानानै दोनदों आरो जाय दैदेनगिरि बिथांमोना आरो माखासे दैदेनगिरिफ्रा जे जिउ जोबजासिम जेलनि साजा फोसावजानानै दोनदों, मा जाहोनाव बारग' एनडिपिफोरनि केसा जोबस्राङाखै, मा जाहोनाव जेलाव जोबजाना दोनजानाय एनडिपिफोरा उदां अख्राङाव फैयाखै, बे सोंथि एबा कुइसन फैबाय थायो आरो बेखौ लानानै एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बाथ्रा बुंदों आरो बिथाङा फोरमायदों दि बिटिआर सरकार आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारजों लोगोसे माखासे बर'नि माखासे आफादफोरा जथायै बारग' एनडिपिफोरनि जा जेल जोबजानानै दोनजानाय बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो खामानि मावनाया सोलिगासिनो दं आरो फैबाय थानाय समाव थाबैनो बारग' एनडिपि रन्जन दैमारिजों लोगोसे जाखिनि जेल जोबजानानै दोनजादों बिथांमोनखौबो उदां अख्राङाव लाबोनो थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो आरो थाबैनो उदां अख्राङाव लाबोनो थाखाय नाजागोन होननानै बाथ्रा बुंदों लरेन्स इस्लारि बिथाङा। एनडिपिफोरनि जिथु केस, गोबां केसा उइथड्र जाबाय आरो माखासे केसा उइथड्र जानायनि लामायाव जुदि बेवहाय मानगोनां रन्जन दैमारिनि खोथा आरो बिथांजों लोगोसे माखासे जेल जानांनाय जेफोरनि खोथाखौ बुङोबा सुप्रिम कर्टआव बे केसखौ न'खरनि आरो आफादनि लुबैनाय बायदियैनो माखासे एडभकेटफोरखौ हमनायनि गेजेरजों बे केसखौ उइथड्र जानो थाखाय बा बेल मोननो थाखाय जेफोर हाबाफारि मावनो गोनां दङ बा इनिसिएटिभ लानो गोनां दङ बे इनिसिएटिभफोरखौ लाबाय थानाय जादों। बेवहाय सरकारजोंबो रायलायबाय थानाय जादों जाहाथे बिथांखौ गनायनि जिथु हाबाफारिफोर सरकारा लानांगौ बेखौ जाहाथे सरकारा लायो आरो जाहाथे बिथाङा कर्टनिफ्राय बेल एबा कर्टनिफ्राय बेल मोननानै जाहाथे गबोनो हायो, बे बाथ्राफोरखौ लानानै जेब्लायबो सरकारजों सावरायबाय थादों आरो जों मिजिंथिदों बिथांनि केसाबो जोबलांगोन। नाथाय केस होननाय लोगो लोगो गोबां रोखोमनि कर्टनि जेफोर नेम बायदिसिना दङ बेफोरखौ जिहेतु जोङो फेस जानांगासिनो दङ आरो फेस जाखांनायनि उनाव बेफोर केसफ्राबो जोबगोन होननानै जों आसा खालामदों। दा बे जेसेबां जेलाव दङ बे जेलाव थानाय मानसिफ्रा जाहाथे गबोयो बेनि थाखाय सरकारा खामानि मावगासिनो। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान, एस्टनिया, नेपाल, भुटान गासै मोन9 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।